रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबाय। नोंथांमोनखौ दिनै देखायलांगोन आं तेजपुर नगरनि बान राजा बाथौ समाजनि बाथौ सिबिसालिखौ आं बिनानाव लाहानाव आलासि जानो फैदोंमोन आरो बिनानाव लाहानि न' खाथियावनो मन्दिरा केन सानदों नोंथांमोनखौबो आं एसे देखायलांनि। ओमफ्राय बिथांमोना बाथौ लानाया बारा गोबाव जायाखै 2025 सननि एप्रिल मासनि 22 तारिखआवसो लानाय जादों। ओमफ्राय बिथांमोना बहुतानो दोङो बर' मानसि अब्लाबो बाथौआव गैथ'आ आरो बिथांमोना हारसा खंकरिया बेबायदि बांसिन नुदों आरो आं बेयावहा बाथौ लानाया बहुत खमानो। ओमफ्राय नोंथांमोनखौ आं एसे दिन्थिलांगोन। ओमफ्राय आगोलनि भिडिअबो बाथौ गायसनखालिनि भिडिअ एसे दोङो बिनानावा भिडिअ खालामनाय आं नोंथांमोनखौ एसे देखायलांगोन। सल'फोर नायलांबाय थादो। नोंनि सिगाङाव समाय लाबाय सयथि थाम सयथि समाय लाबाय आफा बोराइ बाथौ थैस' फांसन